बैसागु बिदायनि बथलाव दै सोनाय सिख्लाफोरनि हिन्जावसाफोरनि गेलेनाय दा मोनसे जों बे बाल्थिंनिफ्राय लाबनानै दै सोनायनि बे बाल्थिंनिफ्राय लाबनानै मोनसे सम होगोन जोङो दै सोनायनि बे टाइमसिम नै बथलाव सोनांगौ बथलाव जेसेबां दै सोनो हायो जायना बांसिन जायो बेनो गिबि प्राइज मोनगोन नै जोंना गेलेग्राफोरा रेडि जाबाय नै ओमफ्राय बारा गथ'नि गैया आरोना 8 जनल' होनाय जादों बथला 8 खानल' नैयाव नै बथला बे बाल्थिंनिफ्राय बिसोरो लांनानै नैयाव सोनांगौ दा लास्ट फाइनाल होगोन बे बथलाव फाइनाल होगोन लास्टआव जोङो जिखिनि दङ बिसोरनो बथला इखिनि गेलेग्रा बादायारिफ्रा बादायारि सिख्लाफ्रा जाय गेले बादायारि सेकेन्ड टाइम होनानै 8 जननि 8 खान बाल्थिङाबो दे 1 2 3 गो टाइम नायग्राया नोंथाङा मोनाखै टाइम नायग्राया जाबाय जास्ट नोंथांमोन मोजाङै नाय लासै लाबो दे जोब्बाय मोजाङै नाय मोजाङै सुनानै First, second, third बिथांमोनखौ लानानै फै बिदिनो आरो ओरैबायदि दंबावो नै बथल दै सोनाय दे जास्ट नोंथाङा मोजां नाय रेडि 1 2 3 10 second losai final round दै सोनायनि Abai, kunjunguni sini. Tama. Ready na? Deh. 1 2 3. Second round final.
Gila. Sampai ke biru. Jenna ya.